खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा साना हवा माबाफोर गिदिर खामानि मावनो लायोब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। सानै हयै खामानि मावनाया गाहाम। वृष राशि। नोंथाङा माबाफोर गिथावना खामानिफोरखौ गावनि साहसजोंनो मावनो हागौ। मोजाङै थाल खालामनानै मावोब्ला गाहाम। मिथुन राशि। सोरजोंबा गोसोआव नांजानाय बाथ्राफोर बुंजाना जोबोद दुखु मोननांनो हागौ। दुखुजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। नोंथाङा सोरनिबा माबा मोनसे मोजां खामानि मावना होनायनि थाखाय मान मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि। नोंथाङा थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव दुखु मोनबाय थानो हागौ। दुखु गोनां सान। कन्या राशि। नोंथांनि मोजां खामानि मावनाया नोंथांखौ जौगानाय लाबोनो हागौ। मोजां सान। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला नोंथाङा धोन मोननो हागौ। रांखावरिनि बिथिङाव मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथांनि सोरबा सासे आंगोआनो नोंथांखौ गाज्रि मुं लानानै गुबुननि सिगाङाव बांसावनो हागौ। जेंना गोनां सान। धनु राशि। दिनैनि सानाव नोंथाङा जोबोद गाज्रि जेंनायाव गोग्लैना थैनायजों समान खैफोदाव गोग्लैनांनो हागौ। खैफोदनि सान। मकर राशि। नोंथाङा गोबावनिफ्रायनो सोरखौबा नोजोर होनानै दंब्ला दिनैनि सानाव गोसो थोलायनो हागौ। सुखुनि सान। कुम्भ राशि। नोंथाङा माबाफोर मोजां खामानि मावनो दंब्ला दिनैनि सानाव गोसो गोथारै मावनानै लानो हागोन। गोथार सान। आरो मीन राशि। नोंथांनि देहायाव हरखाबैनो माबा मोनसे बेराम नुजानो हागौ। सावस्रिया खहा जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।